रुनानै लादों आङो लोगोफोर बेदरखौ एक्सट्रा रुनानै लादों आङो रुग्रोनानैसो नै बिदि एवदों कालार नुवाखैहाय आलुखौबो होफाखानोसै मालाय दहाय बेदर रुनायनि बिदैखौनो होबाय आं एसे आं बिदिनो ग्रेभि दोननोसै बोरमा बेदरजों आलुजोंखौ हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहोनाय थाबोलायबाय ओमफ्राय भिडिअनि गेजेरावसो फरायबाय दे लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिया बोरमा बेदर आलु ओमफ्राय जोगोनार बिजौ भाजा रायखस थायखस होननाङा दै कमेन्टआव जों मानसि माहारियालाय रायखस गारो बोरमा बेदर आलु लोगोफोर बोरमा मेजेम हाब एम्बु जानायखौ जि मानसिफ्रा जि कमेन्ट हरथारदों रायखस थायखस जानाङामोननो मानाङामोननो जों गोदो गोदाय आबै आबौनि दिनावनो बैसाग मासाव एम्बु बुथारनानै जाबोनाय माने जानो हामा जागोन बैसागआव जायाबा मालाथो जायो बैसागआवनो जाखानांगौना एम्बुखौलाय फैगोनसो मानसिफ्रा जानो लुगैनानैसो मेगन साना होनहरखो ना माखोथाय ओमफ्राय लोगोफोर होनहरग्राथ' होनहरबाय थाखागोनखा मोजांखौबाबो होनहरखायो गाज्रिखौबाबो होनहरखायो एसे गाज्रिसिन नुबाथाय जाबसिननो मोजां मोनखायो गाज्रि मानसिफ्रा आक्रमन खालामखायो नामा बेखायनो मादैया जालांसै सनाफोर नोंसोर मोजांफोरनि थाखाय नायलांबाय थादोल' आक्रमन होनसैलाय मादैया जोगोनार बिजौ आंना बैसागुनिफ्रायनो गारमा थरायगासिनो दंहाय बिराद स्प्राइट ओमफ्राय तरमुस जानानै रासिन जादों जौ बिदैखौबो लोंदों लोंनाया मिसाखौ मा होननो बोरमा गोथाव जाखादों बैसागु जायै जायै ओंखाम जानायफ्रानो थिग जाला हामग्लिजोबलायलायबाय मादैया सामफ्रामबो मोसाबायनानै दाथ' गैला दे मोसाला दाख्लैनिखौसो होनदां दालि ओंख्रियाबो गोथाव जाखादों अपेन रुनाय आं कुकाराव रुनानै जाबाय
बानलु जायासै मानो होनना बुंबा दाबादियाव बानलुआ गोसाबो नङा मोनामो जामबाय आं ओंखायनो बोरमा बेदराव बिराद बुरजा बानलु होदों जालौखाबाय बोरमाखौ एक्सट्रा रुबाय आङो कुकाराव रुनानै बोखांनायनि उनाव मस्ला मस्लिजों एवबाय आं आरो गोथाव जादों Hei kodar rasta biya se, hei dina kunna goi se ipale. Oh, hei dina je meeting hoise. Hei dia gole na hobo. Hei du rasta bha. Ki damnai bathai ekdom maba jayo hai. Laga ha paya bane. Ayu! Ha japra. Ai. Mata jeng lagani jobsolai. लोगोफोर जोबोद फुरथि आंखौ 20 बोसोरनि उनाव लोगो मोननानै बिब'नि बिबोनांनि हाबा ओमफ्राय आं थांदों नालाय आंखौ नुनानै जोबोरैनो खुसि जादों बे बिखुनजो आरो आंनि बिब' ओमफ्राय दसे इन्टारेस्ट लाबाय आरो मोसानानै आंबो सर गोदो मोनासै दा लोगो सिनायला ना मालायनो बेदर एवदों जोंहा बिबोनांफ्रा बेदर दा दे हेन्डसेक बाल मानो बिदि जाखो आंहा रावजोंबो गैयाना आयु बाला आं लाथारगौमोनथ' नोंखौ गोदो गोसोथोथाराखै गोसोथोनो नागिरबाबो ओइ खोनाबाय गोसोथोनो नागिरबाबो गोसोथाराखै आयु मालाय ना एवदों दाबो एवखायाखैना दे एवदो दे गोथाव मालाय हाबानि आवाज सावदोंमोन नै ओरै आयु बाला माथो हौवा गोदानाव जेबो देलायाखै जेबो देलायाखै आयु मालाय अन्थाव बाथावनो र' दा हिनजाव गोदानखौ नायसै गारमायानो जालाय बैसागु जानानै आंना बिराद 20 बोसोरनि उनावहायसो आं बे जायगायाव फैदों जोंहानि बिब' बालिमारि गसाइगाव बालिमारि ओमफ्राय सोर आंनि भिडिअ नायो नोंसोर लागोआव फैदों सनापबो अननानै मा अनबावनांगौ जि जानला मानला होनखायो बियो जोंहानि बायद' नैबे आब' नालाय ओमफ्राय आरो जोंहानि आब' सासे आंनि आसलि आब' नैबे काजिन आब' बेयो आंनि आनै असेनि फिसाजो आरो बिसा बिब' बिनानाव गामि दरसेयावमोन नालाय ओमफ्राय जोंहानि बिब' सासेनि बिबोनांनि हाबामोन ओमफ्राय बे बिबोनांनि हाबायाव फैदों आरो ओमफ्राय नै औ ज' नालाय बिसिनाव हाबफैबाय आरो नैबे बायद'नाव गसाइगाव बालिमारि दे लोगोफोर जों गोदो बिराद फैयोमोन ना जा फैयोमोन जोङो सामखायाव बै माबायाव संकसआव ना हमनाय साम' खननाय जि इन्टारेस्टमोन दा गैला र' आं संकसआव थांगौमोनहाय औ ससे संकसआव थांना फैनांसिगोन र' गोदो सिख्ला उन्दैयाव आं बिराद फैयोमोन मालाय ओंखाम जाबाय बिस्रा ज'नो मा मोनजाखो आयु मा खामाखाथार गोथाव संदों लाब्राबो गोथाव दे आयो गिथासो रानदों आंना बिनानाव दे नै आंना बिबोनाङा मानिफ्राय नुजा जालायलायो नै आंना बिबोनाङा ना दंसै आं एसे जा एसे नों बाल जा
जाबाल न' दिनैसो लोगो मोननाय दिनैसो लोगो मोनदों आंहा बिबोनांखौ नै 10 बोसोरनि उनाव जों 10 नङा 20 बोसोरानो जाबाय बारासो जाबाय आंनि बालिबारि सिख्लाफ्रा गय जायो नै मालाय नै आबो गय जानोसै ओंखाम जाखां देलाय गय जालाय सनाफोर गय जाबावलाय देलाय जालाय सासो जालाय गय जालाय नै जोंहा आंनि साबस्क्राइबार लोगो मोनदों सना लोखिफ्रा ओंखाम जाखांनानै गय जाबाय लोगोफोर जिरायबाय दसे रेस्ट लानानै थांसै नै बानलु बिफां लाबाय जाबाय नै जोंहानि आइ बिखुनजोजों जोंहा बाजै राखावसिजों आंजों एसे मोसानानै फुरथि खालामबोबाय जोंहानि बिब'नि बिखुनजो हौवा गोदाननि बिमा जोंनि गुमैनि बिमा हाबा जाफैनाया ओमफ्राय दै नायनो नागिरदों दे लोगोफोर माने गोदो आं सिख्लायाव फैनानै ना गुरफैग्रा साम' खनफैग्रा दैखौ नायनां 25 नङा 20 बोसोरनि उनाव दिनैसो 20 बोसोरल' जानाय नङालै एसे सिगांनो आं फैनाय दै नायनोसै गोदो दुगैफैनायखौ आलासि जाफैनानै दुगैफैनायखौ गोसोखांदां दैखौ मोनफैबायहाय नै लोगोफोर आंहा ओमफ्राय बे दै बारनानैनो हौरैहाय गोदो सावथाल दावरावआव बे संखसआवनो ओरैहाय ओरै फारसे आलदा ओरै फारसे सावथाल ओरै फारसे बर' बिराद होसोलायदों जाहैदों ना खेबथ' दसे बिदिनो बोराय बिमा गंगा एसे गालांसै दे गोदो आं फैदोंमोन आयु माथो मेरला साम' दं नै नानि खनदे आयु नामोन सयथि नामोन आयु नामोन मोजांखा नामोन दे बिराद ना मोनोबाथाय आयु हनै माबा ना लाय नाथुर खारो नै नाथुर दङ नै खांख्राइ फिसा खांख्राइ थाफा मोनबाय फैनो मोननां गोजोनबाय आरो हाबा जानानै फैबाय नै जोंहा एकदम मोनास्रोलायथारबाय